그런가 게다. No, lesson ka lagi. Mo, jadi harus tahu ni. Harus beri. Kau tanya siapa ada kutu. Ini 24 रामचंद्रगढ़ एसएमली बिसिङ खबजाक चिनी गवर्नर कामिनी चिनी ताको रवि मुंडा बिनी बुसाज खरकसा दुर्गा पूजा पूर्व बरक बि बहनक किसे खाखले माती नगसुकजे नि बगे बरक जुतार पाइरी माला लिया अबन बगे बि बहनक जुता सेगलाई किसा कइले बिन बुसाज कुसु 16 बसरंगना गीता मुंडा ब सुसेट के थिका गाइतिनी बिनि नगसन इपरामो थानेंगे जों दिनै भिजिट खालायबायखा तै बनो जे चुक्ति बिन नुखुंग बिन बसाजोंनि बुजन तांगन बगै जों दिनै बनो सुबा फायखा अमाकेन बसखां जराव बरंनि बियाल बिबत जों लगी दङ जिनि रामचंद्र इपरामो था तै बिनि नुखुंग जों खामाया फारो तांगे जुता कायसा नि बागै दिनै बार सुगियान बागै बं दिनै लांमा जावनान नांखा याबा बसखां जराव हाइता निया तिखलाय जों बरंनो नायखलि तन्नाय जों लगी दङ थैजानानै फरान बगै जों सुरनाय बिनु खफला खाकसामा मानथौ बिनु नुखुंब अ बियाल बिबत एबा खाबाजक जराव जों जत रामचंद्र तिब्रामता जों लगी बत